मिजिं नों बेयाव जिरायनानै हारसिं माखौ सानबाय थाखो मानो क्लास खालामजाया नेहा आंखौ अननानै हारसिं दान्दिसे सम थानो आं हारसिं थानो लुबैदों What? मिजिं नों दिनै साडेनलि बे बाथ्राखौ मानो बुंदों मा जादों खिथाया मानो नेहा प्लिज ट्राइ टु आन्डारस्टेन्ड मिजिं नों मा जादों आरो बेफोरखौ मानो सोबदों नोंनि खर'आ थिगैनो दंथ' आंनि खर'आ थिग नङैखायनोथ' नोंखौ बुंदों आं नेहा आंखौ हारसिं थानो हो होनना जेब्लासिम नों मा जादों आंनो खिथाया अब्लासिम आंबो नोंनि खिथु नागारा नेहा आं सानो आं नोंनि थाखाय पारफेक्ट सेंग्रा नङा होनना मिजिं नों बेफोरखौ मा रोंदावलाबायदों रोंनायनि खोथा नङा नेहा मिथिबाय नों नोंनि संसारा बहा आंनि संसारा बहा बे बेलायाव जों सानैजों मोजां मोनलायनाय जोबथा महर मोनगोन आं सानो नों नोंनि लेभेलनि बयफ्रेन्ड नागिरना लानांगौ होननानै नों दिनै बे बाथ्राखौ एसेबां गोरलैयै मारै बुंनो हाखो मिजिं नों दिनैसिम मा आंखौ मोजां मोनाखैमोन नामा बे बाथ्राखौ एसेबां गोरलैयै बुंनो हानो बे बाथ्रानि आं फिनाय गैयानो आंनि जिउनि लोगोखौ आंसो सायख'गोन मिजिं गुबुना नङा आरो आं जायखौ मोजां मोनो बेजोंसो जुलि जागोन आरो बेजोंसो संसार जागोन मा सिरि मिजिं आंनि थाखाय नोंनि खुगायाव रावबो गैला नामा मोनसे खोथाखौ जेब्लायबो गोसोआव ला मिजिं मानसिनि थैनायनि सायाव अटिपि फैया बेनिखायनो थांनानै थासान्दि रायलायखा क्या पता कल तुम मुझे याद करते रहो और मैं ना रहूं